हाबाफारि लानाय बायदियै दिनैबो जोंनि गसाइगाव बियाबाव थानाय माखासे लुफुंखानाय मडेल अंगनबादि सेन्टारखौ जोङो बेखेवनो हाबाफारि लादों। गिबियावनो जोङो हाराखुथा मडेल अंगनबादि सेन्टारखौ जों बेखेवखांबाय आरो बिनि उनाव दा जोङो पालासगुरि मडेल अंगनबादि सेन्टारखौ जों बेखेवदों। आरो बेवहाय जिहेथुके आगोलनि जे अंगनबादि सेन्टारफोर दंमोन, बेयो एसे माने जायगाफ्राबो फिसा फिसामोन न'फ्रा आरो लोगोसे बायफ्लेनाय बेबायदि महर फैबायमोन। दा बेनिखायनो जेराव जेराव गोनांथार, बेखौ सिगाङाव लुफुंनो थाखाय जोङो टारगेट लादोंमोन। आरो बे 5 बोसोराव नैबे कारेन्ट इयारनाबो अलरेडि सेंसन जानानै दङ, नाथाय बेखौ दा नैबे इलेकसन कड अफ कन्डाक्ट गोलैनो थाखाय जों बेखौ हानाय नंला। नाथाय दिनैसिमहालागै जोङो मोन 82 मडेल अंगनबादि सेन्टारखौ अलरेडि जोङो लुफुंनो हाबाय। आरो बेनि गेजेराव बेखेवनो थाखाय माखासे दंबावो, बिराद खमसै, जेनेबा 10 नङाबा 12था बिदि दंबावो, हाखांनानै दङ। दा जोङो मिजिंथिदों बेखौबो नैबे इलेकसननि सिगां सिगांनो गासिबो बेखेवजोबनो हागोन। आरो गुबै बाथ्राया जाहैबाय मा, मडेल अंगनबादि सेन्टार दानि गोदानै जे मडेल खालामनानै होनाय जादों, बेयो जोबोद मोजां जादों। बेखौ रायजो राजाफ्राबो जोबोद फसायदों आरो लोगोसे जोंनि उन्दै उन्दै जे गथ'साफोर, बिसोरो फरायग्लांनायनि जे हाबाफारि, बेखौ जिहेथुके आजिखालि अंगनबादि सेन्टारावनो लानाय जायो, बिसोरनि थाखाय एसे मोजां, सावस्रिनि थाखाय बे मोजां जागोन। दा आरो बेजों लोगोसे बेवहाय जों नुनो मोनदों जे जिहेथुके खालि सोलोंनायल' नङा, बेवहाय खुदियाफोरनि गोग्गो देहानि थाखाय सरकारा बेवहाय बिसोरनि थाखाय जानाय लोंनाय प्रभाइद खालायो। गथिखे बे बेलायावहाय मोजां मोनसे थांखि लानाय जादों। आरो लोगोसेयै 28 नम्बर गसाइगाव आगोलनि समस्ति हिसाबै आथिखालाव 1 नम्बर गसाइगाव, बेवहाय जोङो मडेल अंगनबादि सेन्टारनि अनगायैबो गोबां हाइ स्कुलफ्राव जोङो मडेल हाइ स्कुलनि बिल्डिं जों मोननो हादों। गथिखे नैबे 5 बोसोराव मथा मथि जेराव जेराव जेरैबायदि मावनांगौ, बेखौ 100आव 100% हाजोबाखैब्लाबो जोङो मावनो नाजादों। आरो सरकारा जोंनि बा बियाबाव जिखिनि मावनो थाखाय सुजुग सुबिदा होदों, बेखौ आं मावबाय थानाय जादों। गथिखे आं सानदों खामानि मावनायनि बेलायाव जों एथ' गोग्लैसोनानै थायाखै, नाथायबा जोङो 100आव 100% खालायनो हायाखै। खालायनो माखासे हायिनि कारनानो बेनो, बेवहाय फान्डनि बाथ्रा थायो जे जोङो इयारलि जे बाजेट सेसन जायो, बे बाजेट सेसननि दारै सरकारा बोसोरसेयाव मा मा मावगोन बेखौ थिग खालामनानै लायो आरो बेखौ बियाब वाइसआव, समस्ति वाइसआव बेखौ एमएलए फोरनि दारै मावनो हरनाय जायो। आरो माखासेखौ जों एडिसनेलि गावनो फेस खालायनानै लाबोयो। दा बे बिथिङै मथा मथि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव एफा नङा एफा टाच खालायनानै खामानिखौ जों मावनो हादों। दा गथिखे दिनैबो नैबे बेखेवनाय हाबाफारियाव मानगोनां रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय फोरमायदों, खारन बेवहाय मडेल अंगनबादि सेन्टार बेखेवनायजों लोगोसे बिथांमोननि गामियाव बाव माने ब्लेक टपिंनि जे मोनसे खामानि जानांगौ दंमोन, अलरेडि टेन्डार जाखांनानै अर्डारखौ मोनबाय आरो बे खामानियाबो दा मावनो हाजेनबाय। आरो बिथांमोनहा बियो बे इलेकसन कड अफ कन्डाक्टजों जेबो लोब्बा गैया, बेखौ बिथांमोना मावनो हासिगोन। आरो बेखौ जानाय मोननानै रायजोफ्रा बांसिन गोजोननाय फोरमायदों। दा आंजों लोगोसे बेवहाय डिपार्टमेन्टनि बिथांमोनबो दङ, ज' जानानै जों बेखौ रायजोफोरनि सिगाङाव दिनै बेखेवनायजों लोगोसे गथायनानै होनाय जाबाय। लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआ जाय बिथांमोनहा बिजाथि मोननो हास्थायदों, बे बिथांमोना साखाफारा जागासिनो। दा नोंथां बेलायाव माबायदि? बिसायख'थिया खाथियाव साफिनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो दोलोआ गाव गावनि हानजा दोलोखौ लानानै बिथांमोना साखाफारा जादों। थिग बेबायदिनो इउपिपिएल दोलोआबो जोङो हारसिङैनो बे फैबाय थानाय आसाम बिसायख'थियाव, एसेमब्लि बिसायख'थियाव जोङो नांनो थाखाय आवगायदों, थियारि जादों। आरो मोनफ्रोमबो जोंनि बियाबफ्राव जोङो जोंनि जेरखम खामानि मावनांगौ, जोङो एक्टिभलि खामानि मावदों, जोंनि वर्कार बिथांमोनहा। जों बयबो मिथिगौ जे बिटिआर ओनसोलाव देग्लाय फार्स्ट टाइमनि थाखाय बेवहाय 15था बियाबाव गेलेनो जों खाबु मोनगोन। आरो लोगोसेयै जोंनि इउपिपिएल दोलोआ जोङो बे बिटिआर ओनसोलाव थानाय 15था बियाबनि अनगायैबो बायजोआव बुंनो थाङोब्ला, बिटिआरनि बायजोआव, थारमाने आसाम पार्टआवहाय जोङो सयथासो गेलेनो थाखाय थिरांथा खालायदों दासिमाव। बेयो जोबथारनायाव मा जायो जों बेखौ बुंनो हाया, नाथाय जोङो बिटिसि आरो ओरै आसाम पार्ट मोननैजों लोगो नांनानै गासै 21 बियाबाव। जों गेलेनो थाखाय साखाफारा जादों आरो बे बियाबफ्राव सोर बिजाथिफोरखौ हरनाय जागोन, बेखौ जोंनि दोलोनि हाइ कामान्ड प्लास बेवहाय मोनसे पलिसि मेकिं बडि थायो, बिथांमोना थिग खालायगोन जे बबे बियाबाव सोरखौ होफिननाय जागोन। दा बेनिखायनो एसे सम नेबावनांगोन। बे साननै सानथाम समनि गेजेरावनो जोंनि बिजाथिफोरखौ जों थिग खालायनानै गासैबो मुं फारिलाइखौ फोसावनाय जागोन। नोंथाङा माबायदि साखाफारा? साखाफाराया आंजों लोगोसे हयथ' गासिबो जागोन, खिन्थु आं आगोलनो बुंदों जे जाय हाइकामान्डआ जायखौ हरगोन बेनो बिजाथि हिसाबै फसंजागोन आरो बिनि थाखायनो जोङो दोलोनि जानानै बयबो खामानि मावगोन।